बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो जाबादि खोथा होदोंमोन बैफोर खोथा होनायफोरखौ हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ सरकारा मोनफा मोनफा मावफुंबोगासिनो दं। बेबादिनो दिनै उदालगुरि जिल्लानि 32 नं बेरगाव बियाबनि डिमाकुसि आइबि नयुङाव खोथा होनाय बादिनो जायफोरा मोनथावथाव सुबुंफोर जेरै रान्दि आइजो, बेंगुरा, गोरिब आरो बेरामिफोरनो IBS रां अनसुंथाइ होना चेक राननानै होयो बिक्रम दैमारिया। जायफोरा मुं फारिलाइयाव दंब्लाबो मोननो थालांदोंमोन बिथांमोननो दिनै राननानै होनाय जाबाय। गासै सा 77 सुबुंफोरनो होनाय जाबाय आरो गोबां होनो थाबावदों होननानै फोरमायदों बेरगाव ब्लकनि TCLCC चेयारमेन बिक्रम दैमारिया। जोंनि सरकारा जेरै खोथा एरैनो खामानिफोरखौ मावो, उननि समावबो बेबादिनो मावलांबाय थागोन होननानै फोरमायदों TCLCC चेयारमेन बिक्रम दैमारिया। चेक राननाय हाबाफारियाव दोलोनि बेरगाव ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो बेरगाव लाइमोन बिपिएफनि आफादगिरि नेहाथारि मोना बाहागो लायो। जाबायदि बिसायख'थिनि समाव खोथा होदोंमोन जे एसेब्लाबो सरकारा जेखौ हायो जेसेबांसिन मावनो हायो बेखौ मावलांगोन। एसे एनै दुखिया श्रेणी न'खरफोरनो माबा मोनसे IBS बेनिफिसारिफोरनो होगोन होननानै खोथा होदोंमोन। बेखौनो जायफोर थालांदोंमोन बिथांमोनखौ दिनै ससियेल वेलफेयार बिकलंग आरो जायफोर दिनै दुखिया श्रेणी न'खरनि बिथांमोननो 10,000 चेक होबावनाय जादों। दा गोबां दङ थालांनाय आरो गोबां दङ दासो जुरिजेनदों। बे जिथु सरकार जुरिजेननायनिफ्राय दासो जिहेतु 1 बोसोरबो जायाखै, दा बे जुरिजेनदोंसो। आरो जायफोर थालांबावदों दुखिया न'खरनि परियालनि बिगोमाफोर मावना जानायफोर बिथांमोननो आरो होनो थाखाय जों आरो जुजिबावगोन। आरो जायफोर इयुथनो होदोंमोन 2 लाख करि बेखौबो नेक्स्टआव निस्सय आरोबाव रायज्लायनायनि गेजेरजों मावबावगोन होननानै जोङो मिजिंथिदों। दा दिनै थालांनाय जाफोर आद्रा दङमोन बेखौ दिनैहाय जोङो बे फेरगाव बियाबनि बेनिफिसारिफोरनो जों राननानै होनाय जादों। ओरैनो दिनै जोङो 71 जननो होदों आरो गासैजों 1200 बेसेबांबा दङमोन जोंहा 1200। दा दिनै आरो 71 जों थालांनायखौ होदेरबावनाय जाबाय आरो नेक्स्टआवबो बिदिनो होलांबाय थागोन। जेब्लानो सरकारा होनो हानाय अबस्थायाव फैगोन जों होलांबाय थागोन। इयुथफोरनि थाखाय दा जोङो किसुमान इनफ्रास्ट्राक्चार जायखौ अरायनि थाखाय मोनसे सेटेलमेन्ट जानो हायो बेबायदि इनिसियेटिभ लानायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना साननैसोनि उनाव जेब्ला एसेमब्लि जागोन बै समाव नोंथांमोना नुनो मोनगोन। खारन बे 2 लाख होनायजों जेबोबो जायाबो जानो हागौ। सोरबा 2 लाख फैसाखौ लानानै बाइक जुदि मबाइल जुदि बायोबा बे जेबो खामानियाव फैनाय नङा। दा बिनिखायनो मा सोलोंथाइ होयोब्ला मा इनिसियेटिभ लायोबा फैसाया लस जानाय नङा बेखौ नायनानै मोनसे प्लानिं खालामगासिनो दङ। बे प्लानिंखौ नोंथांमोना साननैसो उनाव मोनथिगोन। जोङो गुबुन हादोरा जेरै माबायदि जौगादों, गुबुन स्टेटफोरा बोरै जौगादों, मानो थाखाय बेकार जेंनाया एसेब्लाबो खम जादों बेखौ जोङो थांनाय साननैसो आगोल दिल्लीयावबो थांदों, राजस्थानाव थांदों, हारियानायाव थांदों। बिसोरनि इयुथफोरा माबायदि सोलिनानै दङ बेखौ जोङो नायनानै फैदों। आरो खोब बिदि फिसा फिसा मोनसे उद्योग बा कम्पानि जायखौ जोंबो खालामनो हायो फाइनान्सियेल सापर्ट मोनोबा आरो सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोराव एंगेज जानानै थानो हायो। बेयाव खुनु माने फैसा गोनांथि नङा। सरकारा जेब्लानो गोसो जायो बिथांमोनखौ हेल्प खालामब्लानो बेबायदि माबायाव फिसा फिसा कम्पानिफोराव माबा ट्रेनिं लानानै जोङो BTCआव मावनानै गावनि जिउखौ दानो हानायनि बेब'स्थाया दङ। बेखौसो दिनै खालामनो थाखाय सरकारा नाजागासिनो दङ। बाजेटखौ लानानैथ' बुंगोन खम फैयाखै नङा, खम फैदों। नाथाय बेराफारसेथिं नोङो थांनाय इलेक्सननि आगोलनो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा 1000 crore मोनसे पेकेजफोरखौ होखाबाय। आरो बे 1000 crore फ्लाइअभार आरो किसुमान इनफ्रास्ट्राक्चारखौ मावनो थाखाय आखायाव लाबाय। दा बबेथिंबा नों होदोंब्ला
बबेथिंबा एसेब्लाबो माइनासा जागोन नङा होमबा दा नों 1000 crore जुदि नों मोनखाबायब्ला मबेबा साइडआवथ' नोंखौ एसे खमखौ हरगोन नाथाय बेयावनो जोबथा नङा एडिसनेल निस्सय होगोन खम मोनदों होननानै जोङो नुदों खिन्थु बिनि 3-4-5 माहनि आगोलनो नों 1000 crore मोनसे पेकेजफोरखौ फोसावखाबाय बेखौ रायजोआ फिसा फिसा खामानि मावनाय जायैलाय नुनाय नङा गिदिर खामानि जायफ्रा दिनै रेलवे फ्लाइअभार होनायखौ जों नुनो मोन्दों मोनथाम मोनब्रैसो बे 1000 crore बेयावनो साफिसियेन्ट जानानै दङ जोङो जेब्ला ज' दङमोन बे सुख्लायनिनो जोंहा BCOनि भाइस प्रेसिडेन्ट गौतम शर्मा आरो जोंहा कमल आजाद बिथां आरो आं आरो कास्टम प्रहलाद आरो जोंहा राजु भाराल जों जमा थानानै सारखौहाय जों बुंदोंमोन जे बिदि मानसि दङ माथो रोङा खोमाबो खोनाया बिथाङा बिदि सेलेक्सन जादों बिथां बिदि प्रयजन जादों सारा मिनि बेखौ हेल्प खालामगोन होनना खोथा होनाय बायदि मैया होनायखौ जों नुनो मोनबाय आंखौनो लेंहरदोंमोन नाथाय आङो समनि आंखालाव मोनसे रिभिउ मिटिं जाहैनि थाखाय आं थानो हायाखैसै MLA आबो थानो हायाखैसै जेखियानो जा बेखौ जोङो होनायखौ नुनो मोनबाय जाथों आरो बिदिनो देरहासार जालांथों आरो गोजौ फारसे आवगायलांनो हाथों बेजों कामना खालामो आरो बिदिनो हेल्प होलांबाय थागोन